नोंहालाय माखौ मोजां मोनो नोंहा ना नोंहा जाया जाम्बा आंखौ जाम्बा हरदों नोंखौ र' बे र' आया जाम्बा होरेमासिगोन नामा बिसोरलाय हामा साबस्क्राइब खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। जिम बसुमतारी आरो खावब्ला बसुमतारी नोंसोरो साला बुलायग्रा दालाय मानो जेराव थानांदों सालाफोर नारजारिसो आंना सार सार हगारदोब्रा आंखौ हगारदो न'आव थांनो लुबैथाबायलै सार हगारदो अननानै प्लिज हगारदोब्रा आइ रायलै जोंना न'आव थाब थाङाबा दानो आंखौ रायथारगोन हगारदोब्रा सार दे हगारदो सार थाब हगारनायानो आखायाव गैया आरो साबिबो गैया आंनाव आरो आंखौ बारा फेक दाबुंखा गावथार जानो बेथा साला जेबो दाय गैखायामोनलै बे जिम सोयैमोन साला एसेसो रागा जोंलाबायो माखौ गरम जालाबायो थाय न'आव रागा जोंनासो फैयो खोमा बिसिजों नांलाय फैनोसै बावहाय निउसाव नांलाय फैनोसै दाना आंखौ होबाय दुदादाब आं जेबो होनखायाखैमोन आं सोंदोंसोमोन आंखौसो होबावदों साला बेनो सार आं जेबो दाय गैया बावहाय हगारदोब्रा सार आंखौ हगारदो सार ओइ साला सुवादसोखौ फाननायगासिनो बेथा साला आंखौ रागा फोजों दाना बिदिनो नोंखौनो र' बेथा ओइ नों र' जेला नोंखौ बुथारखागोन आं र' बेथा नोंखौ थाब सिथा नोंफान नङा बे जेलसो सिथामबा थाब सिथायाबा नै गावथारनांगोन साफा बार खेला गेला जों सिथामबा था नोंफान नङा बे जेलसो पुलिस स्टेशनसो बे पुलिस स्टेशन ओइ जाम्बाफोर जोंनि सिगाङाव नांलानै जेबो लाब गैया नोंसोरो जों जेबो खालामनो हाया जों खोनासंनोल' हायो एन्जयल' खालामनो हायो नोंसोर नांलायनायखौ दे नांलायबाय था नांलायनानै जेबो मोना नोंसोरो जाय एन्जय खालामनो मोनगोन बेनो जों जेबो खालामनो हाया जाम्बाफोर जों जास्ट बडिगार्डल' पुलिसजों सिलाय दङ जों गावथारनो हायो खिन्थु केरा मोनखागोन जों सार जोंहा स्कुल खुलिबायथ' स्कुल क्लास लाहैनांगौ सार आरो बिराद बुरजा हमवार्क हरदों आंहा बेखौ देखायहैनांगौ मास्टारनो आरो आइयाबो क्लासाव थाङाबा रायो हगारदो सार आं फैफिनगोन नांगौबा क्लास गनानै आं फैफिनगोन सार हगारदोब्रा सार आरो आंहा दैखरबो नायनांगौ दैखरनि माबा दै गलागासिनो बेखौ नायनो थांनांगौ आंहा पाबजिबो गेलेनांगौ गेम पाबजि आरो मोजां मोनथारो आंना मबाइला चार्ज गैया आं बावदोंसो सार नोंनाव दंबा हरबा पाबजि दंबा गेलेनो आं दसे टाइम पासनो हरलाय सार हर सार थाब जाम्बा बुरबाय सिथा मा मावनो नोंलाय ओरैनो आं गावथारनो लुबैदों आंनावसो मबाइल हरनो जेराव थांनो सार सुवा आंनावसो मबाइल जिरायबावदों बेथाना आं गावथार जानो लुबैथारदोंना र' दानो सानाव फन खालामनानै नोंखौ सोंहर आं गावथारनायनि र' होदो सार गावथारनांगो बेथाखौ बांद्राय बियो दे जेबो होनला आं सै थानोसै एबारनिफ्राय नोंसोर रायलायबाय थादो सारा साब घन्टा गल'थ' दंलाबाय थादों माथो माबायदि मोनखो जेल जानोलाय जेला मोजां ना मास मोनसे गेजेर जेल जानो माबायदि मोनखो जाम्बाफ्रा गल'गथ' गैला नायजाला मानसिफ्रानो हनै गैलालै सेसलै नोंसोरो आं न'आवथ' गैलामोन नोंसोरो ओइ बेटा बख'नो गोसो थाब बख'नो गोसो गैयाबा थांफिन बा लेक्सार जाबाय थाना बावहाय बा खेला गेला जों बख'नो गोसो दंबा थाब बख'नो हाया सिरि मा लेक्सार जाबाय थाना मा सिरियाव थामफ्रावला जों हारि हागोन बेटा थाब बख'नो गोसो दंबा बख' ओइ आदा आंखौ बख'दो बे खुन्दाखौ बख'ना आंखौ बख'ग्रोदो बे खुन्दाया बिदिनोखा बेखौ बख'ना आदा आंखौ बख'दोब्रा आदा आंखौ थाब बख'दो आं न'आव थांथारनांसिगौ ओइ बेटा बेखौ खुन्दादों नोंसोर खुन्दादों फै नामा बेटा फै नामा ओरैनो फै आयौ फै आंखौसो खुन्दालाय हरना बेटा नोङो र' दे नांला जाबाय आं सानैखौ बख'गोन दे जिंगा दासि